जोंथ' अलरेडि ओरैनो दिनैनि खोथा नङा बियो 1999 निफ्राय जों बे लोखि फुजाखौ खुंबोदों आरो बेबायदिनो जोङो बे बोसोराव फैनानै बांसिन माने गाजा गोमजायै जों खुंनो लादों जेरै जोंनियाव बे अनुष्ठाननि मुङै सिनेमा दङ आरो लोगोसे थियेटारबो दङ सार्कासबो फैनो गोनांमोन नाथाय बे केन्सेल जाबाय दा अब्लाबो जोङो बे अनुष्ठाननि नामाव माखासेयाव खेल होनाय जायो जेरै मा होनना बुङो बे थाखाजों थाखा मोननाय खेल नङा दे माने जोंना ओरैनो हमना ला दख'ना हांसोफोर बायदिसिना सोरखि गेलेनाय बेफोर दं आरो लोगोसे बेबायदिनो बे अनुष्ठाननि मुङै मा होनना बुङो माखासे बे जायखिजाया फुजायाव जिবিলাক माने सोलियो दखानफोर बेबायदि दं आरो नोंथांमोना बेबायदि नैबे लोखि फुजाखौ गुबुन बोसोरफ्राव खुंबोनायाव माबायदि थासारियाव खुंबोनो हादों? जों खोब गोजोनै खुंबोदों ओरैनो जोंथ' जों पुलिस प्रखाखननिफ्रायबो जेबो माबा लायाबासिनो अब्लाबो जों पारमिसनखौ लाना फैयो आरो बिथांमोनाबो सम सम फैयो फैनानै नोंथांमोना जे नैबे लोखि फुजाखौ खुंनाय समाव नोंथांमोननिफ्राय माखासे नेमखान्थिफोर दं नामा आरो मा नेमखान्थिफोर दं? बे नेमखान्थिफोरा जों जौ जुवा बायदिसिना टटेलि बन्द जोंना खोब सिनसियारलि हिसाबै जोङो मा होनना बुङो बोसोरफ्रामबो जों बेबायदिनो माने खोब मोजां डिसिप्लिन हिसाबै माने माबाखौ खुंबोयो आरो माने खुनु नांलाय खमलायबो गैया नांलाय खमलायनि माबा बाथ्राथ' गैखायानोखा अब्लाबो जोङो रावखौबो जों खालामबो होआ जा हायो माने नोंथांमोना जायखिजाया बिजनेस खालामनो हागोन नाथाय जौ जुवा बेफोरखौ टटेलि बन्द आरो नोंथांमोना जे सिगाङाव बेबायदि माखासे गोजोन थासारिनि गेजेरजों बे लोखि फुजाखौ खुंबोगासिनो दङ आरो देग्लायनि नैबे जानो गोनां जे लोखि फुजा बेयाव नोंथांमोना माबोरै सान्थिखौ हास्थायदों? जों बेबायदिनो गुबुन बोसोराव जेरैबायदि सान्थि खुंलांदों बेबायदिनो सान्थियै खुंलांदों। नोंथांमोना नैबेयाव गोबां मानसिफोरा बेयाव नायनो फैगोन दायो बिथांमोननिसिम मा फोरमायगोन? जोंथ' बेखौ फोरमायनांगोन जे जायবিলাক माने जोंनि दर्शन खालामफैगोन बिथांमोनखौ जोङो मा होनना बुङो जोंनिफ्राय माने अखेक माने धन्यबाद ज्ञापन खालामो आरो जियानो जाथों नोंथांमोना गोजाननिफ्राय फैयोब्लाबो बिथांमोनखौ अनेक खस्थ'नि गेजेरजों फैयोथ' दा बेनिखायनो जों रावखौबो माने माबा खालामा जों बिथांमोनखौ आदरै नोंथांमोननि बे लोखि फुजा खुंजानो गोनां गोबां जायगानिफ्राय मानसिफोर फैगोन दा बिथांमोननि सायाव नोंथांमोना माखौ हास्थायो? जों खोब मोजांखौनो हास्थायो थारमाने जों गुबुन माने गोजाननिफ्राय फैनाय आलासिफोरखौ जायखिजाया बे बिमा लोखिखौ दर्शन खालामनायनि अनगायैबो जुदि माबा मोनसे दाङाबाजि खालामनो नागिरबा जों बेखौ बिदि खालामा आरो जों हास्थायखायाबो आरो लोगोसे जों बिथांमोनखौ बुंखागोन जे बिथांमोना जायै लोङै जाहाय माने दावराव दावसि खालामनो मोना जिहेतुके जोङो बे सान्थिखौ माने सान्थि हिसाबै खुंलांनो माबा बिमा माइनाव माने लोखिखौ दा बेहाय नोंथांमोना सान्थि थांफिननो माबाखौ जों हास्थायो। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।